क'क्राझारनि रोगाथाइ बिफाननि बानजायनायाव हादरारि लामा रैखाथि दान आरो मावबादा हाबाफारि। थांनाय 1 दान नाङै हादरारि लामा रैखाथि दान फालिनायखौ फोजोबनाय हाबाफारिजों लोगोसे फरायसा आरो गारि सालायगिरिफोरखौ लानानै लामा रैखाथिनि सायाव मावबादा खुंदों क'क्राझार जिल्ला रोगाथाइ बिफाना। दुलाराय हादर नाङैनो थांनाय 1 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम हादरारि लामा रैखाथि दान फालिनाय बायदिनो आसामावबो रायजो सरकारनि रोगाथाइ बिफाननि बिथोन बायदियै गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो जिल्ला रोगाथाइ बिफाननि बानजायनायाव थांनाय 1 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै 31 जानुवारिसिम हादरारि लामा रैखाथि दान फालिनाय जादों। हादरारि लामा रैखाथि दान फालिनायनि लोब्बायै जिल्ला नाङै दाब दाब जायगाफोराव लामा रैखाथिनि फारसे सांग्रांथि आरो जाब्रबथायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय गारि सालायनायनि नेमखान्थिफोरनि बागै गारि सालायगिरि रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारिजों 1 दान नाङै फालिबोनायनि उनाव दिनै फोजोबनाय हाबाफारि लानाय जायो। क'क्राझार जिल्ला रोगाथाइ बिफाननि मावखुलियाव दिनै फोजोबनाय हाबाफारि लानायजों लोगोसेयैनो फरायसा आरो गारि सालायगिरिफोरखौ लानानै लामा रैखाथिनि सायाव मोनसे मावबादा हाबाफारिबो लानाय जायो। क'क्राझार जिल्ला रोगाथाइ बिफाननि मावख'गिरि डजेन बसुमतारीनि दैदेननाय दिनैनि बे मावबादायाव गारि सालायनायनि नेमखान्थि, गारि सालायनायनि फारसे सांग्रांथि, जाब्रबथायनिफ्राय रैखा मोननो हानाय बायदि गारि सालायनायनि माखासे सांग्रांथि राहाफोरखौ बे मावबादानि गेजेरजों फोरमायनानै होयो रोगाथाइ बिफाननि मावख'गिरिफ्रा। दिनैनि बे हादरारि लामा रैखाथि दान फोजोबनाय आरो लामा रैखाथिनि मावबादायाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा पार्टिन आरो क'क्राझारनि एसपि पुष्पा राज सिंह बिथांमोनाबो बाहागो लानानै लामा रैखाथि लोगोसे गारि सालायनायनि सांग्रांथिनि बागै हाबाफारियाव बाहागो लानाय फरायसाफोर आरो गारि सालायगिरिफोरनि गेजेराव बिबुंथि होलाङो। नेशनेल रोड सेफ्टि मान्थ बे अल इन्डिया सोलिदों। तो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो जोङो बेखौ फालिगासिनो थादोंमोन। दिनै जोबथा दिन बेवहाय जोङो बे 31 दिनाव सानसेबो जिरायाजासे जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव जोङो नैबे रोड सेफ्टिनि सोमोन्दै पाब्लिकफोरनि गेजेराव हाबनो नाजादों। थेवबो माने जोबाखै। बे रोड सेफ्टि मान्थआ अफिसियेल केलेन्डाराव जोबदोंब्लाबो जोंनि बे माबाया खामानिया एक्टिभिटिसा जोबाखै आरो जोबनाय नङा। दा बाथ्राया जाहैबाय जोङो नैबे नेशनेल रोड सेफ्टि मान्थ बेखौ फालिनायनि उनाव जोंनि पाब्लिकफ्रा बेसेबां कनसियास जाखो, बेसेबां सिरियास जाखो, बेसो जोंनि थाखाय बिराद गोनां बाथ्रा। दा बेवहाय आङो नोंथांमोननि गेजेरजों आरोबाव मानिजाथाव लामा बाहायगिरि बिथांमोन, गारि सालायगिरि बिथांमोन, गारि बिगोमा गासिबखौबो माने आरोबाव खावलायनो नागिरदों जे रोड सेफ्टिनि खेथ्रआव खिन्थु खुनु धरननि कमप्रमाइज गैया। बेखौ माने दहाय जोंना नैबेहाय जोबोद गोरों मानसिफोर फैदोंमोन, नोंथांमोना निश्चय नुदों। बिथांमोन बुंनाय बादि माने साफ्रोमबो लामा बाहायगिरि बिथांमोनहा, साफ्रोमबो गारि सालायग्रा बिथांमोनहा बयबो मालायखौ दाय होआ जासे उमुगासो भुल खालामदों, नैबे लामानिसो दाय, नैबे पुलिसनिसो दाय, नैबे गारि सालायग्रानिसो दाय, नैबे लामा थाबायग्रानिसो दाय, नैबे मटर साइकेल सालायग्रानिसो दाय, आंनि दाय नङा। बे साननायखौ जाहाथे गावखौ नायफिनो जे आं मालायखौ दाय होदों, दा आं मा थिगैनो दं नामा, आं दायखौ मावाखै नामा, बेखौ जाहाथे सानफिनो। आं मटर साइकेल सालायनायाव हेलमेट गानदोंना गानाखै, आं बिराद स्पिडआव सालायदों नामा, आं बैखौ बुंनायनि सिगां आं गावनि दायथ'खौ फालिग्रोनि, बेखौ जाहाथे बयबो गोसोआव लाखियो। आं बेखौसो माने खोब गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरदों। आरो नैबे बोसोराव माबायदि राहा लादों? जोबोद गिलु बालु सोंथि बियो। माने बेफोरबायदि सोंनायनि फिननायखौ होनोनो गिनाय मोनो। मानोना थांनाय बोसोराव 2024 सनाव जोंना रोड सेफ्टि इयारा माने जानुवारि 1 थारिखनिफ्राय डिसेम्बर 31 थारिखसिम हमो। बे फाइनान्सियेल इयारजों सोमोन्दो गैया। दा थांनाय बोसोराव जानुवारिनिफ्राय डिसेम्बर 31 थारिखसिम माने जिखिनि मानसि थैदोंमोन बेखौथ' जों बे फैगोन बोसोरनि डिसेम्बरावसो मोनगोन नालाय,
दा जोंना जानुवारिखौ जों कम्पेयार खालामोब्ला 2024 जानुवारि 25 जानुवारि बे माने जोबोद गिथाव बाथाव 2024 जानुवारियाव क'क्राझार जिल्लायाव 6 जन मानसि थैदोंमोन दा नैबे 25 जानुवारियाव 9 जन मानसि थैबाय दान मोनसेयावनो दानो 50% बारायदों बे गिलु बालु मोनसे गिख्रंथाव माबा थ' जोंनि गासै रायजोफ्रा नियम कानुनखौ मिथिनायनि उनावबो माने गोरोन्थि खालामनायनि थाखाय गोरोन्थि जानायनि थाखाय बे जाब्रबथाया जायो दा बेखौ जों हमथाथारनांगौ जोङो खुब नाजादों बेवहाय गारि सालायगिरि बिथांमोननि हेफाजाब नांगोन रायजो राजानि हेफाजाब नांगोन बेवहाय नोंथांमोननि हेफाजाब नांगोन बेखिनि मेसेजआ जिल्लानि खना खनला सौहैजोबनांगौ जे बयबो लामा जाब्रबथायनिफ्राय जों सांग्रां थानांगौ जों गावबा गाव माने दायथ'खौ मावथारनांगौ मालायखौ बुंनायनि सिगां आंनि दायथ'खौ आं मावग्रोगोन बे साननायखौ गोसोआव लानांगौ आरोखि मा जाहोननि थाखाय बे जानुवारि दानावहाय एक्सिडेन्टआ बांसिन जायो मेइनलि माने जों जानुवारि दानाव जाब्रबथाय जानाय जाहोना जाहैबाय बेखौ जों बयबो मिथिगौ बे समाव बयबो पिकनिक जायो आरोखि ओमफ्राय बांद्राय माने रंजानो नागिरो दा रंजानायखौ माने अबेबा मोनसे माबाजों गावनि सेफटिखौ थि लाखिखांनानैसो रंजायोब्ला बाव मोनसे दस्रा मोनसे गोजोननाय फैयो दा नाथाय जोंना मा माने बिराद रंजानायखौ खिथानो आं एसे गोख्रों रावैजों बुंदों माने बेवहाय दुखु आरो माने हास्थायनाय हाबनानै दंखाय आं बेखौ बुंनो गोनां जादों जे जोंनि गारि सालायग्राफ्रा एखमबा माने जुमाय लोंनानै बांद्राय रंजानाय देखायनो थांनायावनो नैबे जाब्रबथाया जादों होननानै जोङो जोंनि इनभेस्टिगेसनाव ओंखारदों